ना गैया जाखोब्रा बिलाय देवना फैदों जिरायफै जिरायदो बेयावनो दे आइदे नोंबो जिरायदो र' माथो खबरमोन देवनाया दा खबर माने बाथ्राया बेलेग जाबाय नङासै मा बाथ्रा बेलेग जालायखो बाथ्रायालाय बारा गिदिर नङा माथो नोंसोरलाया बायगबाय नोंना नङा फंबाय माथो खालामबावनो दानि जुगनि गथ'फोरखौलाय मा दानि जुगनि खोथा बुंदों नोंलाय जुगखौ लाना सोलियोबा इयुनाव खाना जानांगोन नों फंबाय एसां उन्दैयावनो बाइक बायना होदों मा जाखांदों नोंलाय आंनि फिसा जानाय मा बेखौ थां थां थिं थिं होगौमोन आं बेखौ फरायनायनि सम नंगौना नङा दा बियो दा बेनो बाइक बायना होदों बियो फरायगोन दा सैमा फाग्ला बायदिसो गिदिंबाय थागोन दा बियो 15-16 बैसोनि गथ'फोरानो दानो मबाइल नांगौ बाइक नांगौ बेफोरखौथ' बाद दोन जोनोम जानाय लोगो लोगोनो दानि गथ'फोरनो मबाइल नांगौ गोदो नोंसालानि समानाव मबाइल मा टिभि मा जेबोखौनो मिन्थियामोन आं फंबाय दानि जुगनि गथ'फोरनो मबाइल नांगौ जोनोम जानाय लोगो लोगोनो गोदो आं आन्दार मेट्रिक जाफ्लांनायावसो बै वाइट टिभिखौ नुदोंमोन आं बेबायदि गथ'खौ दा नोंसोर माबोरै फोरोंगोन माथो खालामबावनो फस्थायनांगोन नों फंबाय सानसे दे फंबाय आं सिखारलायनोसै दे आदा थांसैबा दे फंबाय थाथ'दो देवानिबाबो गुन गोनां देवानिसोलै आं फंबाय फंबाय थालायदो थांसै आं दे आदा थां दे लोगोफोर दा जों जेरैबायदि भिडिअ बानायबाय दं नोंथांमोना बिनि एसेबाबो लाना सोलियोब्ला इयुननि संसारा गोजोन जागोन आंनि आइ आफा आदा बाजिमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो खावलायो जि जाहाथे गावनि फिसाफोरखौ मबाइल आरो बाइकजों दा गेलेहोसै मानोना मबाइल आरो बाइकजों नोंनि नोंसालाया साननैल' गोजोनै थागोन उनाव बिमा बिफायासो खैफोदाव गोलैनांगौ जायो आरो बाइक मोनबाय मबाइल मोनबाय आरो मा नांगौ नोंसोर सेंग्राफोर जिबनाव गाखोनो एसे खानाय गोलाव थांनांगोन ना मा बुङो सेंग्राफोर बाइक मोनबाय मबाइल मोनबाय रुसि थुनायखौ मोनबाय आरो मा नांगौ नोंसोरनो फरायनायाबा गैया नोंसोरो साननैसो उनाव अथ्र' जायगायावनो लाबाय दा खानाय गोलावखौ बिदिबा माबोरै जानांगौ हा आंनि आइ आफा आरो आदा बाजिमोन आंनिफ्राय बेखौनो खावलायो जि नोंथांमोननि गथ'खौ एसे मोजाङै जाहाथे फासन खालाम जोंनि बड'लेण्डनि जाखांफुनाय सिख्लाफोर नोंसिनिसिम मोनसे खावलायनाय जि बै केटिएम माबा माबि दामि बाइक बिसोरदों माब्लाबाबो दा थांदे नोंसोरो बै लागेबा साइकेल बोरायजोंनो थांदे मानोना बै साइकेल सालायग्राया सासे मोजां फरायसासो बेबायदि दामि दामि बाइक लाग्राफोरा बेकार गोजासो सिख्लाफोर आंनि आंगो लोगोफोर आंनि बुंनायखौ गाज्रि दा मोनसै मानो होनबा दा जिबायदि सोलिगासिनो आं बेखौसो बुंदों लोगोसे आंनि आइ आफा आरो आदा बाजिमोन आंनि बुंनायखौ जाहाथे नोंसोरो मोजाङै गोसोआव लाखियो खुलुमबाय दा खालाम बेखौ जों आलाय सिलाय